गोजोनथाव आरो जोंनि बड'लेण्डनि बियो मोनसे जोबोद माने गोग्गाथाव बे सम्पति जानानै थाबाय। दा जोंनि बायदि फिसा मोनसे काउन्सिला खुंनो हानाया जोबोद गोग्गाथाव होननानै आं सानो। बड'लेण्ड एफसि बेखौ जोङो लादों एबा बड'लेण्ड एफसिया बाहागो लानो खाबु मोनदों। बड'लेण्डआव फिन खनसेबाव दुरन्ड काप जानो थांगासिनो दङ। थांनाय 2023 मायथाइयाव एसिया हादोरमानि बयनिख्रुइबो गोजामसिन दुरन्ड कापआ खुंजादोंमोन आरो बेयो 132 बोसोर एबा 132 खेब खुंजादोंमोन। आरो बे 132 दुरन्ड कापखौ जोंनि बड'लेण्डनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोबोद मोजाङै जों खुंफुंना हरनो हादोंमोन। आरो बिनि थाखाय भारतनि रौनिया हान्जाया एबा भारतनि आर्मिया दुरन्ड कापखौ जिहेथु नायो, बिथांमोना गोजोननानै फिन खनसेबाव 133 दुरन्ड कापखौ आरोबाव बड'लेण्डआव खुंनो थाखाय बिथांमोना जोंनो गथायदों। आरो बिनि थाखाय जोङो गासैबो साखा फाराया जाबाय। दुरन्ड कापनि गुबै गेमा जोंहा फैबाय थानाय जुलाइ दाननि 30निफ्राय जागायगोन आरो आगष्ट दाननि 21सिम बेयो सोलिगोन। आरो बिनि थाखाय जोङो एबाराव बा बे बोसोराव जोंनि बड'लेण्डनि गासैबो रायजो राजाखौ सांग्रांथि एबा माखासे बाथ्रा मोन्थिहोनो थाखाय जोङो जोंनि जे ट्रफि, दुरन्ड कापनि बे ट्रफिखौ दानि बिटिआरनि मोनबा जिल्लायावबो जोङो जिल्लानि गाहाय सदराव लाबथिंनानै रायजोफोरजों सावरायलायनाय, रायजोफोरनो देखायनाय माखासे हाबाफारि लानाय जादों, जायखौ जोङो ट्रफि टुर होननानै बुंदों। आरो बेनिनो गिबि साननि हाबाफारि बायदि गाबोन एबा 11 जुलाइ खालि उदालगुरिनि सदर जोंनि जि नोलोबारि गेलेग्रा फोथार दङ, बे गेलेग्रा फोथाराव बे ट्रफि टुरखौ जोङो लानाय जादों। जों उदालगुरि नोगोरखौ बे ट्रफिखौ लानानै गिदिंगोन। बेनि उनाव नोलोबारि गेलेग्रा फोथाराव जोंहा जोंनि जि आगुनि जि गेलेगिरिफोर दङ बैसोगोरा, बिथांमोननि गेलेनाय दिन्थिफुंनाय दङ। जोंहा 77 खेला, माने 7 भार्सेस 7 होननानै बुंदों, माने 25 मिनिटनि बेखौ जों गेलेनायखौ दिन्थिफुंनाय जागोन। आरो अदालगुरियाव जोङो आइजोफोरनि बे दिन्थिफुंनायखौ जोङो खालामनो नागिरदों। जिहेथु मोनबा जिल्लायावबो जोङो हौवाफोरनि होजोबनो जों सानाखै। मोनब्रै जिल्लायाव हौवाफोरनि थागोन आरो उदालगुरियाव आइजोफोरनि थागोन। आरो जोंहा 11 जुलाइ खालि उदालगुरि, 12 खालि तामुलपुर, 13 खालि जोंहा बाक्सा जिल्लायाव जोंहा थांगोन। बेनिफ्राय 14 खालि क'क्राझारनि बड'फा कालसारेल कमप्लेक्सआव क'क्राझार इभेन्टनि थाखाय जोंहा मिरुनां एबा सेन्ट्रेलि जोङो बे ट्रफि टुरनि प्रग्रामखौ जों खालामगोन। बेवहाय जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय थागोन, आसामनि गेलेमु मन्त्रि नन्दिता गारलसा बिथाङा थागोन, लोगोसे इण्डियान आर्मिनि जि गोजौ सारिनि मावख'गिरिफोर, अफिसियेलफोर बिथांमोना थागोन। बेनि उनाव 15 खालार खालि जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव जोंनि बे ट्रफि टुरखौ जोङो फोजोबगोन। आरो गोजोनथाव बाथ्राया बेनो, थांनाय बोसोरावबो जोंहा बड'लेण्डनिफ्राय मोनसे टिम दङमोन, बड'लेण्ड एफसि होननानै। देग्लायबो जोङो नैबे 133 दुरन्ड कापआव बड'लेण्ड एफसि बेखौ जोङो लादों एबा बड'लेण्ड एफसिया बाहागो लानो खाबु मोनगोन। आरो जोङो एबाराव जोंनि बड'लेण्ड एफसि जि हान्जा, बे हान्जाखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जों खालामनो नाजादों। जोंनि अएसडि बिटिआरनि आरो आसाम फुटबल एस'सियेसननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि दैदेननायाव बे फुटबल हान्जानि प्रेक्टिसा सोलिगासिनो दङ। आरो नैबे 133 दुरन्ड कापनि जोंनि क'क्राझाराव देग्लाय बाहागो लागोन मोनब्रै टिम, बड'लेण्ड एफसि, उरिस्सा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो बिएसएफ। बे मोनब्रै हान्जाया बेवहाय लिग गेलेगोन। आरो 21 आगष्ट खालि क'क्राझारनि बे साइ स्टेडियामावनो क्वार्टार फाइनाल जागोन। दा बेखायनो आङो खावलायगोन जोंनि बड'लेण्डनि गासैबो गेलेगिरि, गेलेग्राखौ दैदेनग्रा, गेलेनायखौ मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ। जोंहा खालारफोरखौ जोङो थि खालामना होनाय जागोन, गासैबो बेब'स्थाखौ। बेखायनो बयखौबो नायनो थाखाय आं खावलायगोन आरो गोजोननायजों फोरमायगोन, सा सानजा भारतआवनो गिबि जोंनि क'क्राझार साइ स्टेडियामनि जि गेलेग्रा फोथार, बेखौ जों अन्थाइ बालानि जोङो मोजाङै जों बानायनाय जादों, जेराव अखा हाब्लाबो जोंहा खुनु बा साननांगौ जेबो गैया। गासैबो बेब'स्थाखौ मोजाङै जों खालामनाय जाबाय। जोंनियाव मोनसे थांखि दङ, जोङो भारतनि जि मोनसे गोजौ सारिनि गेलेनाय आइएसएल, बेखौ जोङो खुंनो थाखाय बे फोथारखौ रेडि खालामगासिनो दङ। दुरन्ड काप एसिया हादोरमानि बयनिख्रुइबो बे गोजामसिन गेलेनाय। बेखौ जोंनि बायदि फिसा मोनसे काउन्सिला खुंनो हानाया जोबोद गोग्गाथाव होननानै आङो सानो। मानो बुङोब्ला गोबां रायजोआनो दासिमबो बे कापखौ खुंनो हायाखै बा खुंनायनि खाबुखौ मोनाखै। नाथाय जोङो बिटिआरआ खनसे नङा, बोसोरनैयाव खननै जोङो खुंनायनि खाबुखौ मोनबाय आरो बेनि गेजेरजों जोंहा गोबां मुलाम्फा जादों। से নম্बरावनो जोंहा थांनाय 132 बे दुरन्ड कापखौ खुंनायनि थाखाय बड'लेण्ड ओनसोलाव जोङो एनसिसिनि इउनिट मोनसे जोङो मोनबाय। भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिं बिथाङा थांनाय बोसोराव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन बेखेवजेननाय गेलेखालि। आरो बेवहाय जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोसोखांलाय गथायदोंमोन जे बड'लेण्डआव जोंनो एनसिसि इउनिट नांगौ। बड'लेण्डनि जिफोर कलेज बा सिनियर सेकेन्डारिफोर दङ, बेयाव एनसिसि इउनिटखौ जोंनि उदालगुरिथिंनिया तेजपुर इउनिट आरो हरै गेजेर खन्दनिया गुवाहाटि आरो सोनाबथारनिया धुबुरि, बेबायदि माखासे जिल्लानि बा जायगानि इउनिटजोंसो सालायोमोन। नाथाय जोङो दायो बिटिआरावनो मोनसे इउनिट मोननाया जोंनि थाखाय बा जोंनि लाइमोनफोरनि थाखाय, फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव आरो जोंनि बड'लेण्डनि बियो मोनसे जोबोद माने गोग्गाथाव बे सम्पति जानानै थाबाय। दा बेखौ जोङो दुरन्ड काप खुंनायनि थाखायनो बेखौ मोनदों होननानै जोङो बुंनांगोन। आरो बेनि गेजेरजों जिहेथु दुरन्ड कापखौ सनि टिभिया लाइभ खालामो, माने सनि टिभिखौ सारा मुलुगावनो नायो आरो जिहेथु दुरन्ड कापआ एसिया हादोरमानिनो बयनिख्रुइबो गोजामसिन गेलेनाय, बेहाय जै खालि क'क्राझाराव स्टेडियामाव खेलाया जागोन, साइ स्टेडियामाव खेलाया जायो, बै खालि माने 1.5 घन्टा सनि टिभियाव क'क्राझारनि मुङा फोसावजाबाय थायो। दा क'क्राझार होननानै गोबाङानो मोनथियामोन, जेनेबा क'क्राझारा बहा दङ, बहा मा। आरो सोरबा भारतनि गुबुन गुबुन रायजोआव मोनथियोब्लाबो क'क्राझाराव बा बिटिआराव बा बिटिसिआव बा बड'लेण्डआव माने हिंसायारि जाथायसो जाबाय थायो, बेबायदि माखासे समाव मोनथियोमोन आरो निउसफ्राव मोनथियोमोन। नाथाय बेबायदि इन्टारनेसनेल लेभेलाव हाइलाइट खालामनो हानाय जों बिदि जों राहा मोनाखैमोन। नाथाय दुरन्ड कापनि गेजेरजों बिटिआरनि बा बड'लेण्ड ओनसोलनि जोंनि जि ओनसोल, बे ओनसोलनि बाथ्राया फोसावजाबाय थादों। दा बियो जोबोद जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो जोबोद मोजां बियो। दा बेखायनो दिनैनि थारिखआव बेखौ जोङो हमदांनो हायाब्लाबो, नाथाय गाबोन समफोर बेनि जि रिजाल्ट, बे जोबोद मोजां।